ओरैबायदि गोजोननाय मोन्दों गहपुर हालामनि रायजो राजा जानानै दिनै रोजा रोजा साबायखर बावगोन जोंनि प्रमद बर' सारखौ दिनै गहपुर हालामाव 100 जौखोन्दोआव देरहासार जालांगोनखौ जों नुखाबाय आरो रुजुग्रा सारखौ जों खोब मोजां गोसो गोरबोजों बरायो मानो होनबा सारा सिगांनिफ्रायनो फैनानै गोबां जोंजों बाहागो लाफैदों गोबां जोंखौ लोगो हमदों गोबां गावनि असे लोगो बायदि जों खोथाफोरखौ सावरायो बेखायनो सारखौबो आं थेंक्स बावो सारा दिनै रावखौबो जाहाथे उन्दै गेदेर सायख'वाखै बेखायनो सारा इयुनावबो मोजां हाबा मावलांगोन बिनि फारसे जोंहा फोथायनाय दं बेखायनो दिनै जों ओरैबायदि रंजादों ओरैबायदि गोजोननाय जोंनि गहपुर हालामनि आइजोनिफ्राय लानानै गासैखौबो लानानै जों जे सिगां फारसे जौगालांसिगोन बेखौ जोंहा सिमां दं गहपुर हालामनि जानानै थामोनथाखौबो जों रैखा खालामसिगोन दिनै जोंखौ बिथांमोना दावदै गला होननाय मोनसे सोदोबखौ बाहायदोंमोन नाथाय दावदै गलाया थारैनो बिथांमोना गावसोरसो जों दाखालिबावै नुना मोनदों दिनै जोंनि UPPL दोलोआ दावदै गला नङा बेखौ बिथांमोननि सेराव जों सिनायथि होनो नागिरदों आरो गाबोन फैबाय थानाय समाव जोङो माबायदि जोंनि UPPL दोलोआ दिनै गहपुर हालामा बेखौ जों गाबोननि समावबो दिन्थिबावनो बिथांमोननि सिगाङाव जोङो खोब गोसो जानानै दं बेखायनो दिनै जोङो रंजानायनि गेजेरजों सारखौ खोब गोगोमै बरायनानै लानो थाखाय जों आखायाव लादों आरो जों बरायबायबो बेखायनो थेंक्स बावो गहपुर हालामनि रायजो राजाफोरखौ आइजो गांखंनि नेहाथारि जानानै 18 जन बिजाथि सायख'जानायाबो दिनै जों खाफाल गोनां होननानै सानना लानांगोन दिनै UPPL दोलोआनो सरकार दागोन बेखौ जोंहा 100% फोथायनाय दं रोजा रोजा थेंक्स बावो साबायखर बावो बयबो जाहाथे हारिनि मोजां मावलांगोन हारिखौ नायफिनगोन अनसायगोन बिनि फारसे जोंहा फोथायनायबो दं आरो बिथांमोना मावलांखागोन मानो होनबा बिथांमोना भिजन दं नोजोर दं बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ खोब मोजाङै साबायखर बावो आरो थेंक्स बावो गले गले खुलुमनाय होयो जों गहपुर हालामखौबो बिटिआरआव सोनायनि थाखायबो समस्थिनि गहपुर हालामनिफ्राय नोंथांमोननि केन्डिडेट रुजुग्राफोर बरायनो आवगायदों दा बेवहाय मा फोरमायनो सानो रुजुग्रा मोसाहारि सारा जोंनि दोनसे समस्थिनि केन्डिडेट महरै सायख'जाबाय दा बेनिखायनो जों सारखौहाय बरायनो थाखाय जों गहपुर हालामनि गासैबो रायजो राजा बिथांमोनहा जों दिनै बेवहाय ज' जादों जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों जे सारा जे जोंनि गेजेरावहाय सासे बिजाथि महरै सायख'जाबाय दा बेखौनो जोङो आसा खालामदों फैबाय थानाय जि बिटिआरनि जि बिसायख'थि बेवहाय जों सारखौहाय 99% जोङो सारखौहाय देरहाहोगोन होनना जों आसा खालामदों लोगोसे गहपुरबासि हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै बेवहाय समाजजों जड़ित थानाय जोंनि गोबां रायजो राजा बिथांमोना दिनैहाय जोंनि जि UPPL पार्टियाव ज' जानानै दङ दिनैहाय समाजनि गेजेरावहाय साफा सानैया गुबुनाव थांनो जानो हागौ नाथाय फ्राय भाग जोंनि रायजो राजा बिथांमोनहा गहपुर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा दिनै जोंनि ट्रेक्टर पार्टियावनो जड़ित जाना दङ आरो बिथांमोना जोंनि ट्रेक्टर पार्टियावनो जे भटखौ होगोन आरो सारखौ जोङो एकदम बिपुल भटआव जों सारखौ देरहाहोगोन होनना जोङो आसा खालामदों जों आसा खालामदों जोंनि गहपुर हालामा गोबाव समनिफ्रायनो माखासे जोंनि खामानिफोरावहाय उन जाना दंमोन दा जोङो बिटिआरआव हाबनायनि उनावहाय जोंनियाव हानि मोनथाय जि जोंनि हानि सार्टिफिकेट बेखौ जोङो मोननो हादों लोगोसे गामिफ्रा जोंना बिटिआरआव हाबसननो हादों दा बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो इयुनाव जों आसा खालामदों दे सारा आरोबाव जोंनि बायदि गोबांखिनि खामानिफोरखौ मावना होबावगोन बेखौ जों आसा खालामनानै